Hello लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय 2021 आरो 22 बोसोरनि थाखाय जायफोर नोरजिया एबा हेन्डिकेप फरायसा बिथांमोना थाखो 9 10 11 एबा 12 क्लास 9 10 11 एबा 12 आव फरायगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां रायजो सरकारा बिथांमोन नोरजिया फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिप होनो थांगासिनो दङ जुदि नोंथांनि नखराव एबा सोरबाफोर नोंथांनि सिनायनाय नोरजिया फरायसाखौ बेनि थाखाय आरजलाइ गथायनो होनो हागौ बेनि थाखाय 6000 रांसिम स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन होनना बुंदों आरो बेनि थाखाय नोंथाङा फरायनाय फरायसालियाव नङाब्ला मोनसे मबाइल एपनि गेजेरजों बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बिदिब्ला बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो सरकारजों गनायजानाय एबा सरकारि फरायसालियाव फरायबाय थानाय सावस्रियारि नोरजिया फरायसाफोरनि थाखाय सरकारा मोनसे स्कलारशिप आसनि लानानै फैनाय जादों आरो बे आसननि गेजेरजों रायजोनि साफ्रोम फरायसाफोरनो बे स्कलारशिपनि खाबुखौ होनाय जागोन बेनि थाखाय बै फरायसाया देग्लाय थामहिनबा 2021 आरो 22 बोसोरनि थाखाय थाखो 9 10 11 एबा 12 क्लास 9 10 11 एबा 12 थाखोआव फरायबाय थानाय जानो नांगोन होनना बुंदों बेनि थाखाय थाखो लानानै बेनि रांनि बिबाङाबो गुबुन गुबुन जागोन बेनि थाखाय नोंथांमोना फैगौ 10 दिसेम्बर 2021 खालारनि सिगां आरजलाइ गथायनो नांगोन थारैनो जुदि नोंथांनाव नोरजिया थामहिनबा हेन्डिकेपनि फोरमान बिलाइ एबा सार्टिफिकेट दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन सरकारनि बे आसननि मुलाम्फाखौ लानो हागोन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननो मोननै अपसन होनानै होदों बेवहाय फोरमायदों नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय बुंदों आसाम सरकारनि सिङाव सरकारजों गनायजानाय आरो सरकारि फरायसालियाव फरायबाय थानाय सावस्रियारि बेंगुरा फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिपनि मावथांखि बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय थाखो बायदि बेसेबां स्कलारशिप होनाय जागोन बेवहाय नोंथांमोननो बे खोथाखौबो रोखा खालामनानै होदों जे बेवहाय बुंदों थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय 4800 थामहिनबा 4800 रां होनाय जागोन होननानै बुंदों आरो जायफोरानोखि थाखो 11 आरो 12 थाखोआव फरायगासिनो दङ थामहिनबा हायार सेकेन्डारि लेभेलाव फरायगासिनो दङ बिथांमोना 6000 रां थामहिनबा 6000 रां बिथांमोननो होनाय जागोन होननानै बुंदों बेबायदिनो बिनि उनाव नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों आरज बिलाइ होगिरिफोरा 2021 आरो 22 बोसोराव थाखो 9 10 11 नङाब्ला 12 थाखोआव फरायबाय थानाय जानांगोन होननानै नोंथांमोननो फोरमायनानै होदों बेनि उनाव आरजलाइ गथायनायनि जोबथा खालार थामहिनबा लास्ट डेटआ जाबाय 10 डिसेम्बर 2021 आरो बेनि थाखाय नोंथांमोना गावबागाव फरायसालियाव बेनि आरज बिलाइखौ जमा गथायनांगोन होननानै बुंदों बेनि अनगाबो जुदि नोंथांमोना फरायसालियाव लायाखैब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे एप नोंथांमोननो होनानै होदों बेवहाय बिद्यार्थी मुंनि मोनसे मबाइल एपनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायनानै होदों बिदिब्ला बे जिहेतु बिद्यार्थी एप बेखौ बबेयाव मोनो नोंथांमोन बिद्यार्थी मुंनि एपखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलनि प्ले स्ट'राव फैदो बेवहाय नोंथांमोना टाइप खालामनानै होब्लानो जाबाय बिद्यार्थी एप बेबायदि लिरनानै होनायनि उनाव नुनो मोनगोन बेबायदि बिद्यार्थी एप खेवनानै फैगोन आरो नोंथांमोना बेखौनो बेवहाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन